हाब मा सोमाय नुदोंना आबर स्टाइल नुदोंना थानाय नङाबा मानसिया थांनानै थानायाव जेबो गैया थैना थांबा लांफानो हागोन जानांगौ जानांगौना मानसिनि जिउआ थास' बिलाइनि बायदि माला दब थाङो फाटाखौनो मोना उन्दुनानै थैयो उन्दुना थैयो बे हांसोखौ गोदानो थाखाय नै ओरै सासेया सिखा हमबाय रेडि खालामबाय सासेया नै ओरैजाय नै सासेयाबो फुदों हांसोखौ मानै बे दै सेरावनो ओमफ्राय र' खोन्थाबावनो आं जोंहा नै ओमफ्राय आदा धोरोमा दै फुदुंदों बेखौ मागो नै बोरमाया बेयाव नै ना दैया जाथ'वाखैना जाहां एसे नांबावगौ ना फारथिया मोजां जागोन नै हांसोआ अ हांसोलायनो बोरमाया थिगानो बोरमाया जोंना आदाया होथारदों मानसिजोंथ' बे माबा आबर स्टाइल बायदिसो नुलायलांबायलां आंखौ औ सब हाजोबो आं हायि गैया आबर बायदिसो नुदां मानसिखौनो निखिलदाया जाहोदों नैखौ अ निखिल लानिसै ना गारि लानायनि औ गारिनि फैनोनो बलेर' लादों नालाय ओमफ्राय बोरमा मासे ओमफ्राय हांसो मानै थोआबा दा लायबावगोन होनना बुंदों मा निखिल दानिसै ना औ गारिनि पार्टि औ गारिनि पार्टि बलेर' लादों गोदान बलेर' लादों ना मालिकआ गैया मालिकआ फैगासिनो दं मस्ला मस्लि लानानै आदसा लोंग्राफोर लानानै औ जुमाय गोजा केस मोनसे ओमफ्राय बियार कार्टन मोननै आदसा केस मोननै आरो औ बोथोरा मोजां जादोंलै लोंबाबो लोंख'नो हाया आदा थेफ्राया हांसो अपारेसन खालामदों नै गाव गाव खामानियाव मुखुब सोरबा सामब्राम हादों सोरबा दाउ गोदादों दाउथ' नङा हांसो गोदादों सोरबा सेलायदों सोरबाया माने बोरमाखौ माने दै गुदुंजों माबाखांनानै मा होनो गखांनानै दायो एसे अराव सावस्रेमबाय नै आं गासैखौबो खोन्थानोसै नोंथांमोननो दिनैनि खानाया जोंना स्पेसियेलि खाना नैबे जाबाय हांसो बे खानाया जाहैबाय जोंहा आदा निखिला बलेर' गोदान लाबोदों बिनिनो दिनै जाग्लांनाय जाहोदों आदा निखिला बेजोंनो लोगोसे आंबो बे खानायाव एटेन्ड जाफैबाय बेनिखायनो आं सानबाय माखासे बेदर गोदानाय आरो संनाय जानायफोरखौ माखासे खिन्थिलांनो होननानै आङो एसे भिडिअ लानाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो दायो माखासे जानाय आरो संनायखौ अपारेसन खालामदों हांसो गोदोनिफ्राय मावबाय थाग्राखाना रोंखायोलै उन्दै जोनोम जानायावनो बिमा बिफानि माबानाय मावनायखौ नुखानाय नालाय गोदोनिफ्राय मावबाय थाग्राखा होमबा मन्थ्र लिरनायाव Nah, जाबाय जाबाय मासे गोदानाया रोंगौ ना मानसिया बिरादनो गोरोंखाथार नामा गोदानाया गोदोनिफ्रायनो गोदाबाय थाग्रायो नामा उन्दैनिफ्रायनो खस्थ' देरबोनाय नालाय रोंखायो गोदोनिफ्रायनो गोदाबाय थाखायोना अमा फानोमोन गोदो मा अमा फानोमोन खै बोसोरसिम फाननायलै 6-7 बोसोरसो जादों 6-7 बोसोरसो
सावखांबाय सावखांनाय बारा बिलाइजों हलायबाय नै बैखौ एसे हाख्लालै ada moजां बानायथारदो बेखौबो मोनसेबो दोननाङा बोरमा बेदरखौ गोदाबाय नैलै गोदाखांथारसिगोन बारा गिदिर गिदिर नारसिना एसे मोनखाबायना बोरमा मासेया खावसे लांबाय दसे गेलेबावदोब्रा मबाइलजोंनो होलाबा जाग्राफ्रा दासो फैदों हनै मालिकआ बिसोर नै आखायाव मा लाना फैखो दाय मालिकआ संख्रि बानलु मस्ला मस्लि साफा लाबोजोब्बाय नैसो मालिकआ मा लाबोखो मालिक माहाजन मा बिलाइ बानलु संख्रि उनखानाय ना उनखाबाय नैबेनो आमोलाव बहायनो लाबोनांगौ ओरै सासे फैबावबायसो माथो जानाय लाहार फाहार जाबाय नों फैनानै बानायजोबदों आङो दै नांगौ नैयाव आंसाव होनो नों खामानि नालाय नों सिनाय जाबाय थांबाय आरो नों आंनि उन्दै जायो बेबायदि जानायाव मुखुब मानसिफ्रा गासिबो बोरमा बेदरखौ जाबाय दायो ओमफ्राय नैबे जाबाय मा बेयो हांसो ना हांसो एवनानै जाबाय सुमाखांबाय सोरबा जादों सोरबा मबाइलाव मुखुब जादों सोरबा सिन्था खालामदों सोरबा हारा सावफ्लेदों गोथाव जादों ना आच्छा गोथाव जादों सामब्रामबो दंबावसो नै सामब्राम बेदर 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 बोरमा ना बोरमा खासि ना बोरमा नै सासेया बेफाले हल मिरामिस जाम्बुरा मिरामिस लादो